Hello guys, welcome back to my channel. आङो दामाने टेस्ट नायदों माबाखौ दा टेस्ट नायगासिनो माबोरै जायो भिडिअनि माबाया लगायनानै माबोरै फैयो नायनोसै लोगोसे दा जाबाय सानजौ साख्लं 2थासो जाबाय बेयावनो आं माने मानसि लोगो मोननाय बायदि ओरैनो सलायनायदोंमोन आरोना माबायदि जायो क्वालिटिफोराबा बै मानसि दं मासे लामाया जोबोद लेथ्रा बे ससेया पाइक गैया आरोना आरो केमेराया मार मावदों खोनालै आंनिया हेलमेटा मार मावगासिनो भिडिअआ मार मावदों खोना माबायदि सलायनोसै लामा लेथ्रायावनो बोरैबा केमेरा गलाङाथ' फिट मारनाय जादों जायाखै ससे सल्ला फैनोसै आरोना जेने थेने बाय दा वे ओजा थांबाथाय मोनहैगोन सिमला बाजार हजुआ बे जाहैबाय लावखाता कासुमारनि दलं आङो ओजा थांफाफैनोसै मानसिफोरा नुबाय जेबो नंलाथ' बादि आइजै नायनोसै जा 1, 2, 3, come on! जायखिया आङो वाटारप्रुफ केसखौथ' होआखै अब्लाबो मोनसे केसखौ होदों गलं थानायखौ माइकआ माबायदि जादों मिथिया आं दा आरो पिक्साराबो एसे फुलाला जानो हागौ मानोना केमेरानि माने केमेराया अनलि केमेरा नङा माने बे कभार दंना कभारा एसे ग्लासनिबाबोथ' एसे ग्लासनि माने प्लास्टिक ग्लास एसे फुलाला जायो आरोना मैया आं माने मिथिदों वाव हाजोखौ मोजां नुनो अखा हानायजों स्रां स्रां जाना दं निला आरोना निला आं माने एसे गोजौ होननाय बायदि लामाखौल' मोजाङै नुयो बायदि माने एसे खालामदोंमोन आङो एसे बुस्थु लगायदोंमोन ओमफ्राय एसे अबाय दा बारा जादों बेखौ बोखायबाथाय आरो माबायदि नायनोसै दा हेलमेटा आंनिया माने गाहाय फारसे थांगासिनो थारमाने गिदिंनांसिगोनलै बारा गोजान थांनो हाला बाबाय आङो हेलमेटाबो हान्थियाखै ओरै दा दावख्लायबोबाय दं हेलमेटा दावख्लायबोबाय दं आं दा जिखौ फैदोंमोन ना बे जा थांबाथाय गलागाव मोनगोन गलागाव सक मोनगोन आरो खारलाफारा गामि जेनेबा आरो दा आं थांफिननानै ओरै थांबाथाय माबाखौ मोनगोन सिमला थांगोन ओमफ्राय ओजा थांबाथाय जों गामि थांगोन आरो ओजा थांबाथाय सानजा थांबाथाय दुमनि हेलौ आं दा माने आङो एसे एक्सट्रा माबा होदोंमोन ना एसे फिउसखौ एसे गोजौआव माने भिउखौ माने एसे गोजौ नुनाय बायदि आं एक्सट्रा माबा खालामदोंमोन ना एक्सट्रा मोनसे माउन्ट खालामदोंमोन माने मोनसे स्क्रु बायदि होदोंमोन ना ओमफ्राय दा बेखौ बोखारबाय आं दा बेखौ बोखारनायखाय एसे रेजें जादों हेलमेटा गाननो दासो मोजां जादों ओमफ्राय आरो बेनि सायावबो माने कभार दंमोन ना केमेरानि कभार आरो बे कभारनि सायावनो मोनसे प्लास्टिक दंमोन बेखौ आं दासो नुदों बे प्लास्टिकखौ आं दासो नुदों ओमफ्राय बेखौ आं दासो बोखारबाय माबायदि नायनोसै आरो पिक्सार क्वालिटिया
गाज्रिखौ मोनबाय माने बे ससेया पिच जाथ'वाखै मानो जाथ'वाखै आं दा मिथिया मानो जाथ'वाखै आं दा मिथिया माने बेयाव दलं सोलिबाय थानायखाय दलंनि कनस्ट्राक्सन सोलिबाय थानायखाय जाथ'वाखै जानो हागौ मानोना बेयाव गोबां बुस्थु रोगायो नालाय लामाया माने गाज्रि जाफिनगोन साननानैसो बानायथ'वाखै ना माखै मिथिया आरो जायखिजाया दलङा जाखांबाथाय पिच जागोन होनदों बेखौ होननायालाय माने खोनानाय मथे आं खोनानाय मथे मा जायो एसे उनावसो मिथिगोन आरो हेलमेटआ दाबो थिग जायाखैलै हेलमेटआ दाबो थिग जायाखै बारा फैगासिनो लासै लासै सलायनांसिगोनलै इयाव सानसेखालि इयाव गोलैदोलै आङो लासै गोलैदो थारमाने इयाव ससे लामायाव आरो दाखालि मबाइल गलांदों होननाया बै ससेयाव गलांदोंमोन जुदि भिडिअ लानाया मोजां जायाखैबाथाय होआलै आं भिडिअखौ मानसिफोरा आंखौला सिं मानसिफोरा आबाद मावगासिनो आंहा केमेरा लानानै न'खराव भिडिअ खालामगासिनो बे जिबौमोनलै I met a snake बिदिब्ला लोगोफोर दिनै बे भिडिअ बेखिनियानोसै मोजां मोनोब्लाथाय लाइक कमेन्ट खालामदो आरो साबसक्राइब खालामदो चेनेलखौ अब्ला बाय